বিটিসিতে গুন্ডাগিরি ছিল, দাদাগিরি ছিল, অহংকারী ছিল, কিন্তু প্রমোদ বড় সাহেব আসার পরের থেকে এই বিটিসি শান্ত হয়েছে। गुड मर्निं गाइस, दिनैनि भिडिअआव खुब इम्पर्टेन्ट खोथा नोंथांमोनजों शेयार खालामनो थांगासिनो दङ जे हाग्रामा महिलारिया चन्दन ब्रह्म बिथांखौ एखेलगे खामानि मावफिननो थाखाय रिक्वेस्ट माने खावलायनाय खोथाखौ नोंथांमोना ससियेल मिडियायाव नुनो मोनबाय। नाथाय चन्दन ब्रह्मनिफ्राय मा रिप्लाइ फैदों बिथरे बेखौ नोंथांमोना दिनैनि भिडिअनि गेजेरजों मिथिनो मोनगोन। लोगोसे मोनसे बाइ इलेक्शननि फोसावदिं मेलाव सासे मुस्लिम दैदेनगिरिया हाग्रामा महिलारिखौ गोगोम जावबाय, गोगोम बखिबाय, दादागिरि गुन्दा थुन्दा होननानै बेनि भिडिअ क्लिप्सखौ आं देखायनो थांगासिनो दङ। गिबियावनो नोंथांमोन बयखौबो दिनैनि गोदान भिडिअआव बरायबाय। आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथांमोन बयबो थिगैनो दं। भिडिअ क्लिप्सखौ दसे उनाव होसिगोन आङो बिथां मुस्लिम दैदेनगिरि बुंनायखौ। बिनि सिगां एम बाथा सार जोंहा बेनि सोमोन्दैबो सावरायनांगौ। हारिनि थाखाय गावखौ बाउसोमबोनाय बिथाङाबो सासे, बिथांखौबो जों बर' रायजो राजाफ्रा बावनानै थांनो नाङा। दैदेनगिरिया जेखि एंगेलजों लानानै सोरबा बावो ना बावा आं बेखौ बुंनो थाङाखै, नाथाय जों रायजो राजाफ्रा बिथांखौबो गोसोखांनांगौ। जारनाब्ला सारखौहाय जेरैबायदि चिफ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्मा सारा बबे एंगेलजों बख'नो नागिरदों बख'थों, गासै जोबजानाय एनडिएफबि आदामोनखौ आरो लोगोसे जायफोर फासिनि अर्डार जाबायमोन बिथांमोनखौ रैखा खालामनायाव जों रायजो राजाफ्रा गोजोननाय दं। नाथाय बेजों लोगोसे एम बाथा साराबो गफानांगौ। सिएम सारा खुद गावनि खोथाजों मा बुङो जारनाब्ला सार एक्स एनडिएफबि आदामोननि सायाव, लोगोसे एम बाथा सारनि सायाव, बेखौबो गनायनि थाखाय जों रायजो राजाफ्रा एसे एनै हास्थायनायखौ मिडियानि गेजेरजोंआनो होन, माबा मोनसे हाबा मावनायनि गेजेरजोंआनो होन, बा रायलायनायनि गेजेरजोंआनो होन, बे रोखोम मोनसे हास्थायनाय जों जे बिथांमोनखौ बर' हारिया हास्थायो गोरबो गोसोजों, बेखौ दिन्थिनो हायोबा मोजां जायो। पइन्ट्स जायो जोंनि क्रेडिट पइन्ट्स बेफोर दिन्थिनाया। दा जाय हक जारनाब्ला सारखौबो नांगौ, एम बाथा सारखौबो नांगौ, एक्स एनडिएफबि आदामोनखौबो जोबजानाय थानाय बिथांमोनखौबो नांगौ जोंनो। आरो रायजो राजाफ्रा बिथांमोननि गनायखौ जेलनिफ्राय उदां जानायखौ नुयोब्लानो गोजोननाय मोनगोन। उनफ्राव जायखि जेराव खिथानानै हाबा मावा, जायखि राजनितिखौ फैयो ना समाजाव फैयो ना आबाद मावनानै जायो बे उननि खोथासो। जिखुनु जाया गनांगौ आरो गासैबो बर' मावथि दैदेनगिरि बिथांमोना। बे आंनि अनुभब। नंगौना नङा रायजो राजा नोंथांमोन? लोगोसे नैबे भिडिअ क्लिप्सखौ नोंथांमोना नायग्रोदो। दामाखा मुस्लिम लिडारनि खोथा बुंनाय हाग्रामा महिलारि बिथांनि सायाव। আমার নেতা কোন? এই বিটিসি অশান্তি বিটিসি ছিল, এই বিটিসিতে গুলি বোমার শব্দ ছিল, এই বিটিসিতে গুন্ডাগিরি ছিল, দাদাগিরি ছিল, অহংকারী ছিল, কিন্তু প্রমোদ বড় সাহেব আসার পরের থেকে এই বিটিসি শান্ত হয়েছে। আর আমরা যেটা চেয়েছিলাম আমরা সেটাই পেয়েছি। আমাদের জাতিকে বিভিন্ন সময়ে বিভিন্ন রাজনৈতিক দলে লেট্রিং এর লুটার মতো ব্যবহার করে এসেছে। ফুটবল যেমন মানুষ এদিক থেকে লাথি মারে ওদিকে যায়, ওদিকের থেকে লাথি মারে আরেক দিকে যায়, আমাদের জাতির মানুষকেও, আর শুধু আমাদের জাতি না, হিন্দু খ্রিস্টান বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীর মানুষকেই লাঞ্ছিত বঞ্চিত করেছে। ইয়ার পূর্বে যেই সরকার ছিল হাগ্রামা মহিলার নেতৃত্বে 17 বছর যে রাজনীতি চলেছিল, এই রাজনীতির কার্যকালে কোন জাতির অজনজাতি যতগুলো অজনজাতি মানুষ আছে কাউকে একটা নজরে দেখে নাই, ভিন্ন জনে ভিন্ন নজরে দেখেছে, ইনসাফ করে নাই, বেইনসাফি করেছে। কথা বলুন ঠিক কিনা? প্রমোদ বড় লং লিভ, মাধব ছেত্রী জিন্দাবাদ। राजखान्थियारि लेंगुवेज पलिटिकेल डायलगनि मोनसे सिमा थायो। बेफोरखौ रायजो राजाफोरनि सिगाङाव सोनानै थुनज्लायनानै गोसोखांहोफिननाय, थै गरम खालामनांगौनि खोथा गैया। बे मुस्लिमफ्रा बिराद जिनाहारि खालामदों सोरखौबा बर'फोरखौबाबो। बेनि सायावलाय नोंथांमोना मा आर्गुमेन्ट होयो? थै गरम जाना जाया? बाथोन देग्लिजोबनो। नंगौना नङा रायजो राजाफोर? दा बिथाङा बुंबाय, बिथाङा बेबादि पलिटिकेलनि लेंगुवेजजों
पलिटिकेल डायलगनि गेजेरजों रायजो राजाफोरनि गोसोआव बेबायदि मोनसे जाजानानै थांबाय जोब्बाय मिसभाब मोनसे एकदम मुगैथाव भाबखौ लाबोनो नाङा। लोगोसे हाग्रामा महिलारी चन्दन ब्रह्म बिथांखौ मा बुंदों बेखौ दसे नायग्रोदो। নাই প্ৰাক্তন মন্ত্ৰী চন্দন ব্ৰহ্ম ডাঙৰীয়াক মই এটা মানে অনুৰোধ কৰিছোঁ, মই মানুহ পঠাই দিছোঁ যে আপুনি আহক, ঘূৰি আহক, আগত যি হ'ল আমি একেলগে থাকি পেলাই কাম কৰিম বুলি মই অনুৰোধ জনাইছোঁ। এতিয়া একো ৰেছপন্স অহা নাই এতিয়ালৈকে, মুঠতে মই আহাটো বিচাৰোঁ। बुजिनो मोनबाय, खावलायहरदों। खारन BTC जन्मदाता बिथां चन्दन ब्रह्मआ आरो जागायजेननायनिफ्रायनो बिथांमोना बिदा फंबाय बादि हाग्रामा महिलारी एन्ड चन्दन ब्रह्म दे आर लाइक ब्रादार्स बिथांमोना खामानि मावदों BTC जागायजेननायनिफ्राय। बे बुस्थुखौ चन्दन ब्रह्मआबो मोजाङै बुजिखागौ आरो जोंनि क्रिटिसिजमा डिसकासन खालामनांगौ खोथाया बेल' जाबादि आसा आरो मिजिंजों बिथाङा थांदोंमोन दिनै डिसिसनखौ गोजौनिफ्राय हरबाय इउपिपिएलआ हास्थायदोंबाबो केन्डिडेटआ सोरखौ होनांगौ गोजौनासो सेलेक्ट खालामो बै रिमट लाग्राया। दा दिनै बावहाय चन्दन ब्रह्मआ थांनानै बुजिहैबाय नैबे रिमट कन्ट्रल बिथांमोनहा जेबो खामानि गैया। अब्ला आं जाबादि बावहाय आसा खालामनानै फैदोंमोन बेथ' मोनसेबो जाफुंनायनि लामायाव गैया। बाइ इलेक्सनाव जिबादि नुहुरखानाय घोषणा खालामखानाय सिंजों बेयावनो बिथाङा टिकेट मोनासै। राजखान्थियाव आरो फैबाय थानाय 2025आव बबेनि बारा बबेथिं बारगोन, बबेनि फारलाया बबेथिं बेलथायगोन बेखौ रावबो हमथानो हाया। जायनि जाहोनाव बारग' मन्त्रि प्रमेला रानी ब्रह्म बिथांजोआबो बिथांमोनखौ इंगित खालामनानै बुंदों फैफिनजोबगोन। खोथाया सानदों अब्ला आरो जाय दाख्लि थांनाय बाइ इलेक्सननि टिकेट फोसावनायाव जाबादि इउपिपिएल दोलोआ बिथांनि सायाव अयनाय खालामबाय आरो बिथांनि नामखौ सिंजों गोसारहोयै थाथ' होनानै दिनै जाबादि खामानिखौ दिन्थिनानै लाबाय दिनै बिथाङा इउपिपिएलनि सायाव बिसासा जोबनाय बादि जाखासिगोन। जायनि जाहोनाव दिनै फोसावदिं मेलाव इउपिपिएलनि बाइ इलेक्सननि फोसावदिं मेलाव बिथांखौ ओंखारनाय नुवाखै। नाथाय जेब्ला थांनाय समाव बिथाङा इलेक्सनाव MP इलेक्सननि सिगां इलेक्सननि फोसावदिं मेल जादोंमोन बेवहाय बिथांखौ गोबां नुदोंमोन। नाथाय नैबेयाव मानो थाबथाखो सिंनि खोथा दं बेफोरखौ मिडियायाव बुंजोब जाया। फैबाय थानाय इयुनाव बियो ओंखारगोन। स' बिनि सायाव नोंथांमोना माबा मोनसे सेक्रेट नलेज दङब्ला आंनि कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहरदो। चन्दन ब्रह्मआ जि बुजिनानै लाबाय। स' दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। थेंक इउ फर वाचिं। लाभ इउ।